खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। डिसेम्बर दानाव गासै 60,000 सुबुंफोरा मोननो थांगासिनो पाक्कानि न'। रेशन कार्ड गोनां रायजो राजाफोरा पाक्कानि न'नि थाखाय आरज गाबनो हागोन। नंगौ, गोबां लाख लाख रायजो राजाफोरा पाक्कानि न' मोननो थांगासिनो दं। पाक्कानि न'खौ मोनफ्रोम जिल्लायाव होनाय जागोन। बिनि थाखाय खोन्दोआरि मन्थ्रिया सोमोन्दो गोनां मावख'गिरिखौ थियारि जानो बिथोन होदों। डिसेम्बर दाननि गेजेरावनो सरकारनि न'नि खामानिखौ फोजोबनो थाखाय थिरांथा लादों सरकारा। जुदि थिखानाय न'खौ थि समाव होआब्ला गोख्रों राहा लानाय जागोन। डिसेम्बर दानाव 60,000 नखरा PMAY पाक्कानि न' मोनगोन। जुदि मोनथावना सुबुंनो न' होआब्ला पन्चायत नेहाथारिनि बेरेखायै राहा लानाय जागोन। सरकारा बेखौ थि खालामदों जे रावबो सुबुङा सरकारि न' मोनाजासे थानांनाय नङा। मन्थ्रि रन्जित दासआ बे गेदेर फोसावथायखौ फोसावदों। फिन फोरमायबावदों दि डिसेम्बर दानाव गासै 60,000 सुबुंफोरा मोननो थांगासिनो पाक्कानि न'। रेशन कार्ड गोनां रायजो राजाफोरा पाक्कानि न'नि थाखाय आरज गाबनो हागोन। नंगौ, गोबां लाख लाख रायजो राजाफोरा पाक्कानि न' मोननो थांगासिनो दं। डिसेम्बर दाननि गेजेरावनो सरकारनि न'नि खामानिखौ फोजोबनो थाखाय थिरांथा लादों सरकारा। डिसेम्बर दानाव 60,000 नखरा PMAY पाक्कानि न' मोनगोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। डिसेम्बर दानाव गासै 60,000 सुबुंफोरा मोननो थांगासिनो पाक्कानि न'। रेशन कार्ड गोनां रायजो राजाफोरा पाक्कानि न'नि थाखाय आरज गाबनो हागोन। नंगौ, गोबां लाख लाख रायजो राजाफोरा पाक्कानि न' मोननो थांगासिनो दं। पाक्कानि न'खौ मोनफ्रोम जिल्लायाव होनाय जागोन। बिनि थाखाय खोन्दोआरि मन्थ्रिया सोमोन्दो गोनां मावख'गिरिखौ थियारि जानो बिथोन होदों। डिसेम्बर दाननि गेजेरावनो सरकारनि न'नि खामानिखौ फोजोबनो थाखाय थिरांथा लादों सरकारा। जुदि थिखानाय न'खौ थि समाव होआब्ला गोख्रों राहा लानाय जागोन। डिसेम्बर दानाव 60,000 नखरा PMAY पाक्कानि न' मोनगोन। जुदि मोनथावना सुबुंनो न' होआब्ला पन्चायत नेहाथारिनि बेरेखायै राहा लानाय जागोन। सरकारा बेखौ थि खालामदों जे रावबो सुबुङा सरकारि न' मोनाजासे थानांनाय नङा। मन्थ्रि रन्जित दासआ बे गेदेर फोसावथायखौ फोसावदों। फिन फोरमायबावदों दि डिसेम्बर दानाव गासै 60,000 सुबुंफोरा मोननो थांगासिनो पाक्कानि न'। रेशन कार्ड गोनां रायजो राजाफोरा पाक्कानि न'नि थाखाय आरज गाबनो हागोन। नंगौ, गोबां लाख लाख रायजो राजाफोरा पाक्कानि न' मोननो थांगासिनो दं। डिसेम्बर दाननि गेजेरावनो सरकारनि न'नि खामानिखौ फोजोबनो थाखाय थिरांथा लादों सरकारा। डिसेम्बर दानाव 60,000 नखरा PMAY पाक्कानि न' मोनगोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। डिसेम्बर दानाव गासै 60,000 सुबुंफोरा मोननो थांगासिनो पाक्कानि न'। रेशन कार्ड गोनां रायजो राजाफोरा पाक्कानि न'नि थाखाय आरज गाबनो हागोन। नंगौ, गोबां लाख लाख रायजो राजाफोरा पाक्कानि न' मोननो थांगासिनो दं। पाक्कानि न'खौ मोनफ्रोम जिल्लायाव होनाय जागोन। बिनि थाखाय खोन्दोआरि मन्थ्रिया सोमोन्दो गोनां मावख'गिरिखौ थियारि जानो बिथोन होदों। डिसेम्बर दाननि गेजेरावनो सरकारनि न'नि खामानिखौ फोजोबनो थाखाय थिरांथा लादों सरकारा। जुदि थिखानाय न'खौ थि समाव होआब्ला गोख्रों राहा लानाय जागोन। डिसेम्बर दानाव 60,000 नखरा PMAY पाक्कानि न' मोनगोन। जुदि मोनथावना सुबुंनो न' होआब्ला पन्चायत नेहाथारिनि बेरेखायै राहा लानाय जागोन। सरकारा बेखौ थि खालामदों जे रावबो सुबुङा सरकारि न' मोनाजासे थानांनाय नङा। मन्थ्रि रन्जित दासआ बे गेदेर फोसावथायखौ फोसावदों। फिन फोरमायबावदों दि डिसेम्बर दानाव गासै 60,000 सुबुंफोरा मोननो थांगासिनो पाक्कानि न'। रेशन कार्ड गोनां रायजो राजाफोरा पाक्कानि न'नि थाखाय